हाय लोगोफोर बयखौबो आंनि RwJi पेमेन्टआव चेनेलाव फिन खनसे बरायनायबा हरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं दायो आंनि बोराया मोनसे जादु देखायनो नायदों बेखौ नायलांबाय थादों नोंथांमोनाबो नायनि मा जादु देखाय बियो जादु मन्त्र ना मा नायलांबाय थानोसै मा देखायनो नायदों बेयो प्रेक्टिकेल माबा मोनसे देखायनो बे साइन्सनि बुस्थु नायलांसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बयबो थोदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदोनि स्टार्ट खालामदोनि थुदो ओरै फैलाय आं मोनसे जादु खेला खिथिनि साइन्सनि जादु खेला खिथिनि नै बोराया मायबा मोनसे जादु देखायनो जादु नायनि जों मा जादु देखाय बियो नायनो दे नोंसोरबो लोगोफोर गासिबो नायलांबाय थादो मा जादु देखाय बियो नायनि र' आंनोबो खोन्थायाखै मा जादु नायबासो मिन्थिगोन दा मा देखाय मारो जादु मन्त्र गोनां बोराय हौवा मोनबाय नालाय आङो नायनोसै ओइ नै जादुगरा देखायदो आं जादु खिथिगोन कागज आरो दैनि मोनसे जादु खिथिगोन बाहाय मोनसे बुस्थु थादेरगोन बे जाबाय बिजि मा जादुलै बेलाय मिथिबाय नै बे बिजिखौ नोङो बे दैयाव दोननानै गोजाव होनो नाजालाय हायोबा दैखौलाय माबायदि दैयाव गोजावनि बेलाय दै दोननानै आं गोजाव होना खिथिगोन ना नों हायाबा बेयाव ओरै गोजाव होनांगौ औ बेथ' थाङो गोदो थागोनसो ना दे गोदै ना गोजौ नायनानै नाय Oh my god हाया नाजाबाव केमेराखौ आङो नाजाना नायनि नोंखौ बुंखादों जिखि जाया राहायैबाबो बेखौ गोजावहो होननानै आं मोनसे राहा खालामनि साइन्सनि मोनसे राहा नै आं मोनसे कागज थुख्रा लाबाय दानिया बे कागज नोंथांमोना गोसो बायदि बेखौ ओरैबो लांनो हागोन दावथु दोननोबो हागोन नै वाव मा जादुलै बेयो जाबाय जादुबो नङा मन्त्रबो नङा साइन्स एक्सुवेलि बे गोजावनायनि जाहोना मा नोंथांमोना मिथिगौब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर आंबो मिन्थियामोन बे बिजिया बिदि दैयाव गोजावो मालाबाबो सानफेराखैमोन दिनैसो प्रेक्टिकेलि नुनानै आं एसे गोमोहाबबाय बिजिया बिदि दैयाव गोजावो बिदिबा अन्थायाबो दैयाव गोजावगोन नामा गोजावहोनो हागोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम नै आरो कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालामनो दाबाव नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो गासिबो ट्राइ खालामना नायजागोन बेबायदि खालामनानै नै खालामना नायदो खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय अननानै कमेन्टआव आंबो एबार खनसे खालामना नायबावनोसै ट्राइ बेनि बायदि एखे रोखोमनि कागज होलायनानै हायोना हाया नाजानोसै बे कागजआ नोंनि बायदिथ' आंनाबो आं बेयाव होना नायनि ट्राइ खालामनायनि मा दं बेयाव बेखौ जुदि आङो साक्सेस जायोबाना आंनि मिशना आङो हाथाय बाजाराव लामायाव बेखौ देखायनानै फैसा खनथ'फैनोसै दानाबा आं बेखौ लासैनो बिदि खालामना नायनोसै आंबो नोंनि बायदि एखे रोखोमनि जायालै आंनिया जानाय नङा दां बे माय गड